फानसिं देन्जार उखुनि थांदों नो आंना फानदुं थां ओइ थांदों नों उन्दु थांदों उन्दु हाबा बियो दहाय फुङाव हालु बाथोनखौ जाना लाबाय लिट्रिनाव 6 बार थांनांबाय आङो आसरित बिदि 6 बार लिट्रिं खनब्रै नामा खिदि सानांबाय आं खुदै गनाया हामथारला जानो लुगैनाया एसे अरजेनदो हरनो हरदो नै एसे हरदो गोसोमखौनो हरदो मा खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोयै फिन खेबसे बराय हरनाय थाबाय नै गाइस बाइक सालायनायनिफ्राय दिनै 2 जानुवारि माने 2 तारिख आरोना दिनै जानुवारि 2 तारिख 2024 ओमफ्राय दा आंनि लोगोजों आंजों दसे बेरायहैनो नागिरदों भैरबकुन्द मैयाथ' 1 तारिखमोन आं न'आवनो दंमोन ओमफ्राय दिनै 2 तारिख एसे बेरायहैनानै फैनोसै लोगोसे नोंथांमोननोबो शेयार खालामसै ना मा बुङो गाइस ओमफ्राय न'निफ्राय ओंखारबोबाय दा थांगौ एक्चुअलि बाइकआ बे आंनि नङा आंनि लोगोनि बाइक बियो ओमफ्राय बाइकखौ गंसेखौनो लांबाय आरोना सानै नालाय मजानो होलांसै एकदम लेट्स गो गाइस ओमफ्राय दा जोङो ओरैजाय बारसनसै आरो नैजाय लेफ्ट साइडआवहाय ओरै बलेर' फैनाय लामाया ओरैजायबो थांजायो ओमफ्राय दा जों थांनाया नै ओरैजाय थांसै एकदम मजानो बास नै ओरैजाय एसे सर्टकाट लामाया खिन्थु लामायाथ' नै बिदिनोसै आरोना एसे अन्थाइ लामा होननानै बुङो बेखौ ससे थांबानो गामि मोनगोन पुरा मजानो ओमफ्राय गामि बारनाय लोगो लोगोनो एकदम पुरा नायलांदो भिडिअनि गेजेरजों नङा होमबा आंलाय माथो बुंबावनो आरो गाइस नै गामिखौ बारबोबाय दा गामि बारनानै नै बिदि स्टाइलनि लामाया ओमफ्राय ससे बिदि मोनगोन लामाखौ दै आरो ससे अन्थाइ लामा मोनगोन ससे बिदि हानि एकदम खाथ्रा आरोना स्लाइड अफरडिं मोनगोन आरो सिसि ब्लकबो दङ दंनायालाय आरो सिगाङाव दङ सिसि ब्लकआ बांद्राय नङा आरोना ससेल'सो सिसि ब्लकआ बिदि आरोना ओमफ्राय नै दाथ' बिथिं बिदि एफा माने दै फैनायालाय सिगाङावहा फैयोमोन फैनाया ओमफ्राय दैज्लाङावहा नै एसे स्लाइटलि फैनाया थेवबो माने थांजायो आरो बाइकफ्रा थांजायो बिथिं आरो ट्रेक्टर डाम्पार बिदिया फैजायो ओमफ्राय बेबायदि कारफोराबा एसे प्रब्लेम जागोन आरोना बिदियाव फैनो मानो होनोब्ला एकदम कारा गाहाय ना अबेबा कारफोरा जेनेबा एल्ट'खौनो हमना ला साप'ज एल्ट'फोरा एसे गाहाय ना आरो नै सुइफ्ट डिजार गाहाय बेनिखायनो एसे प्रब्लेम मोनगोन आरोना बेनिखायनो ओरैजाय सोलिगोन डाम्पार ट्रेक्टर आरो गोजौ गारिफ्रा सोलिगोन थ' जिखिया जादोला गाइस नै थांबाय थानोसै माने थांगौ आरोना ओमफ्राय नैयाव बालि एकदम काट्रा स्लिप जाखायो साखाया आयौ ओमफ्राय नै बेनो जाबाय एकदम बाउन्ड्रि आरोना गेट बाउन्ड्रि बास ओमफ्राय नै पावारफुल अन्थाइ गाइस नै बे लामा ससे ओमफ्राय नै ओरै ससे गाखोनानै सिगांथिं हाजो नुहुरदों ना बे हाजो दा सिगांथिं नुहुरनाया अरुणाचल हाजो गाइस बेयो अरुणाचल हाजो लामाया नै बिदि आरोना दं अन्थाइ दा नै सिसि ब्लक मजानो एकदम फायखा आरोना एकदम नै बेनिफ्राय बारा गोजान गैला दा सहैथारसिगोन नै सिसि ब्लकआव बारा गोजान गैखाया एकदम माने स्लाइडल'सो आरोना बारा गोजान नङा 500 मिटार जागोन खोमा 500 मिटार गाइस नै भैरबकुन्द दिनै 2 तारिख ना थेवबो नै धामाका पिकनिक जायगाफ्रा नै वाव खाओ पियो मजे करो वाव व्हाट अ बिउटिफुल गाइस ओमफ्राय नै पिकनिक जाफैदों मजानो वाव जोंबो दसे बेरायनोसै बेरायखांनायनि उनावहा थांनोसै मजानो न'आवहा थ' नै गाइस भैरबकुन्दनि सुइस गेट ब्रिज गाइस नैलाय मजानो नुबाय दा नैलाय ओहो पूरा जाम जाबाय नै आराम से चलने का ज़्यादा हड़बड़ी नहीं करने का बस बाइकआथ' एसे फिसा लामा मोनबानो ओरै थ्रोब हाबजागोन जेबो प्रब्लेम गैया नै बेफोरसो गिदिरफ्रासो एसे प्रब्लेम गाइस माने जोङो दसेल' थाबाय दे दसेल' जास्ट माने 2-3 मिनिट थाबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो दानि जोंथ' अमा बेदर ओरै हांनाया बास बेखौल'सो आं दसे लाबाय ओमफ्राय लानाय लोगो लोगोनो माने जोङो नै रिटार्न जाफिनबाय डाइरेक्ट न'आवहा दा नै न'आवहा थांगौ ओमफ्राय नै बे जोंनि हाइ रड आरोना मेन रड गाइस ओमफ्राय दा नै थांगौ जों न'आवहा ओमफ्राय नै ओरैजाय हिल्स बा सुपार मासि धामाका नै लोगोफोर आङो न'आव सफैबाय न'आव सफैनानै दसे थानानै नै गाइस आंहा खामानिया दिनै माने
मैया गासिबो ज' मोनजायासैना मैया 1 थारिख थांबाय ओमफ्राय गासिबो बेलेग बेलेग जानाय जाबाय बिनि थाखायनो दिनै माने जोंहा ज' जानोसै आरो फेमिलि न'आवनो उखुन्दैयाबो मा रांथिसो फैगासिनो जारला जागोनलै दे बिदिब्ला आङो एसे हांनोसै अमा बेदर दे लोगोफोर नै वाव what a लाजाबाब गाइस आस्ते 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 बांद्राय अरनि खाथियाव लांजायालै अर गोजानावसो ओरै हांनांगोन नङाबा जानाय नङा नङाबा ओरै होबाथाय खामथाबजोब्बाय आरो बेयो गोथाव मोनजाया टेस्टि मोनजाया बेनिखायनो बेखौ माया एक्चुअलि अरखियावसो हांनांगौ बेखौ अरखियाव गाइस अरखियाव नैलाय नै लारि मोनसे लारि मोननै लारि मोनथाम मजा नै रायजो राजा नोंथांमोन फैलायबाय बस मोजां खोन्थालै आफा जाबाय बिदि बुंथि बुंथा मोनजानाय नङा दा जोङो लास्टावहा मिथिबाय ना नै मोनबायानो संख्रिसो सालायदों खोमालै संख्रि सानायदों गासिनो गब सहरनाया नुवाखै नोङो बे संख्रि सानायनि जायो संख्रि सानायना एसेल'सो जायो माथो मोनदों मोनाखै सालायदोंब्रा मोजां खोनादों दे गाइस नै जाबाय बस जाबाय ना मोननाङालै थावा मोनबा गोथां जागोन सिङाव एसे थै थानांगौ थैसिमबो थानायसो गोथाव बिदि जायो सोरबा मालाय एसे गुसुसै हा एसे सुथोंसै एसे गुसु जागौ मानि नों मोनजाफैगोन दा मोजागोन जाबाय ना आं लेखा लायनो दे नै गाइस वाव जाबाय दा मोजानो लागायनोसै दा गाइस लोंग्राजों माजों लागजारि दे नै गाइस मा संख्रिखौ खम होगोन नामा संख्रिखौ बांद्राय एफा होनाङा दहाय होखानाय दङ एसे मिथिबायना बेदरावहा ओमफ्राय दा नै गाइस लगायसिगोन बानलु गाजर सामब्राम गोजा दुन्दिया मुला सामब्राम खायसै आफानथिं देन्जार उखुनि थांदों आंना बानलु बिथां थांदों नों उन्दुनो दुन्दिया आबा लाबोग्राखौनो अमा बेदर बायग्राखौनो लाबोदो आयै मा बुस्थुआलै गोजाखौ लाबोना गाबोन लोंगोन माखौसो लाबोगोन गुफुरखौ ना गोजोंखौ नै सिफ्लिगासिनो लागाव नै हाला दहाय एफा बुरजा नुदोंमोन नै दायो हांबाय इसेल' नुबाय नै मारै जानांगौलै बिदिजोंलाय एफा इसेल' गारगोनलां आं उदैयाव गारहरगोन उदैयाव दे माबार आखाया वाव what a tasty what a लाजाबा what a थाप माने ख्राब साखोम क्रुच क्रेम स्लप रोंगौना आङो रोंगौ मोजानो रोंगौ नोङो रोंनायनि थाखाय हरदो थाइबा सोरो गाबोन फुङाव लाबानो जायोब्रा दा मोनाबायना दा आं फैसा होआ मोनावहा हामा फुङाव होगोन आं थ' गाइस नै ओरैजाय अराबो जा मोजा जोंखादोंना दा बुंसै आरोना एकदम पावारफुल गुदुं होगासिनो आरो ओरैजाय नै फुरा अमा बेदर सिफ्लेगासिनो नैलाय सिफ्लेगासिनो माने बानायगासिनो आरोना नों साबेसे मोनलाय साब्रै मा दरनै बिदि रान नामा बिदि राना ना डाइरेक्ट ओरै रानखा मा दरनै दरथाम बेलाय बिदि जायो सोरबा नङाबा थाङै लाबोग्रायासो खम मोनजागोन दे हांग्राया सोर हांनायलै आंसो हांदों दा सोर लागायदों खुदै गनाया हामथारला जानो लुगैनाया एसे हरजेनदो हरदो नै एसे हरदो गोसोमखौनो हरदो बेदरा खाजिखौनो हरदो नोंहा जाबायलै दे टेस्टिं खालामनाय दे माबायदि मोनजादों लाबोदो नोंसो जानो हानाय नङालै बिराद बानलु ओइ बानलु बारा जादोंबालाय बानलु बारा जादोंबालाय लाजिदोंलै बे लाजिदों केमेरायाव लाजियाखैबा ओंखाम जानांगौ ना ओंखामखौ जागोनब्रा लासैनो नङा होमबा दे दसे बारा होब्रा आंनो नांला आइ नांला नै थ' माने ओरैबायदि जादों घटनाया
आइया एसे लाजिदों ना ओंखारनो भिडिअ माने केमेरायाव ओंखारला एसे लाजिदों मैया भेराबखर'आव थांनाय माने गगा मोनदों ना आइया ओंखायनो ओंखारलानो भिडिअआ ना होनना बुंहरबा खनसे भिडिअखौ बन्द' खालामदों हा नुवाखै नोंखौ नुवाखैलै जोंखौसो नुदों दे भिडिअखौ बन्द' खालामदों ओमफ्राय जोङो माने जानोसै लोंसै जानो र' मोनसे हेभि टेस्टि जादों गाइस ना फा हाया मा जायो बरिया हा बरिया जादों दा बिदिबा होमबा ना दोनथ'नोसै ना माफोर बुंनो जानायफ्राव दोनथ'नाय माने ओइ नोंखौ ओरै बुंहरदों जानायफोरावहा मा माथो होबाय थायोब्रा नोंखौ बिदि बुंहरदों कमेन्टआव मा एवनायनिसाय संनायनिसाय बेनो मोजांथार माने बुस्थुआ मा हांनाया ना हांनाया दिसि जाथारो दिसि जायोना टेस्टि जायो टेस्टि अके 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 माने मोनाबाय नालाय सालाया एसे लिमोनाखै आरोखि बेबो मोनसे बोथोरा थान्दा ना दे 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 दा नोंहालाय बेथ' नायना आखाइखौनो सोलालायबाय थाबाय दे बिदिब्ला रायजोफोर एसे जोङो जानाय लोंनायावहाय एसे बिजि जानोसै माने जानाय लोंनाय माने मा जानोसै आरो ना जानायखौलाय मा एसे खिथिबाय हानो जानायखौलाय नङा होमबा दे होमबा ना दे लोगोफोर दरसे जाना खिथिदो दे नोङो बरिया दे आंनिखौनो जा दा उनाव 10 थाखा आंनि ओरैसो बुंदों गावबागाव जा दे नोंबो जादोंना जायाखै जादोंना जायाखै ओमफ्राय गरदसे ग होनो मोननांगौमोन ना फा गैयाबा दे जाबाय लेट्स स्टार्ट इन्जय टिं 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 दा नै जोङो मोनानि ओंखाम जानोसै लाहार फाहार खालामबाय आरोना जोङो रेडि खालामजोब्बाय दा दिनैनि मोनानि जानायावहा दङ मा मा दङ मिथिगौ ना दा खोन्थानो होलाय मा दङ लाफा मैद्रु ओमफ्राय दाउ बयलारजों आलु ओमफ्राय नैबे गाजर मुला सालाद ना मा होनो अके दे जादो होमबा फा ओमफ्राय बाथोन दंबावो आलु बाथोन ओइ हरलाय बेसेबां माखो आलु बाथोनखो आलु बाथोन मैया दहाय फुंनि ना बियो दहाय फुङावहा आलु बाथोनखौ जाना लाबाय लिट्रिनाव 6 बार थांनांबाय आङो आसरित बिदि 6 बार लिट्रिं ओ खनब्रै ना मा खिदि सानांबाय आं नों खनब्रै आं 6 बार एफा बानलु गोसा होयो आयु आयु थांख'नो हाया जालाय बेनोथ' आइ जाला बाथोनखौ आंहाथ' बिदि जादों होद बानलु जाब्रां होनाय नङा बे बांगाल बानलु लायरे बावाखै बायनाया उदैयाव खेबहैयो बेबो मोनसे बेनिखायनो बिदि बानलु लाबोनाब्रा नङा आंहा बेसां प्रब्लेम जादों खस्थ' जादों होद बुजिनांगौ ना बेदराव बेखौ होबोला गोसा जायोब्ला बेसो जानो हालाना बेखौनो लाबोदों आरो ना जों मोनजानाय बेदराव आलदाब्रा बाथोना आलदा बे बाथोनावहा बिदि होनाङा बेदराव होजायो नांगौबा सुनाबाबो जागोन आं बेदरावहा थाइसे साखिनो बरियाथार दा होमबा जानोसै आलु ना जाहोबाय मुलासो गोदोर मोनजाबाय माखो मुला मुलाबो होदों बेयाव आं बेफोरनिसाय बेखौ साबसिन मोनबाय लाफाखो बेदरखौ गोथाव मोनाखै हांहरदो बेदरा हांहरदो बेदरखौ गोथाव मोनजागोन आफानो बुरजा नांगौ ओमफ्राय आफानो बुरजा नांगौ ओमफ्राय जानो हायाबा आंनो हरो आइनो बुरजा नांगौ ओमफ्राय नों मोनजायो मिथिया नामा दे आइदियाखौ जानांगौ ने दे बिदिबा लोगोफोर भिडिअखौ जों बावनो दोनथ'नोसै न' थ' जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा मा होनो थेंक इउ स' माच थ' आफायाबो ना मा बुङो दे होमबा गुड नाइट ना बुंदो गुड नाइट बिदिबा दे बाय बाय दे आइ होमबा ना खनसे बाय बाय ना बुंहरदो बुंहरदो दे नोंखौ नुवाखै दे बुंहर बाय बाय ना बुंहर खनसे दे बाय बाय बाय